राधाया थारखौसो बुंमारदों नामा? हाबिलाजों अख्रांजों रितुमोननियावसो दंहैमारो नामा? राधायाथ' खालाया होननानै बुंदों। आंसो खालायना हामगोन नामा? आं आरो रितुखौ मा होनना खालायनो एसेबां बोसोरथ' आं खेबसेबो रायज्लायाखैयानो। माबोरैबाबो मोनो। बिथ' आरो आंखौ सैखाया। आं मायबा सोंब्लाबो बियो खिन्थानाय नंखाया खोमा। बिफाखौनो फन खालामनो होथारसिगोन दे आं खेबसे। आलासि उलासाथ' बाय बाहागिया रावबोआनो गैला। बिमायमोननि साइडनिफ्रायबो सोंबाय, रावनियावबो गैयानो। आरो अख्रां नाङानिबो ओजों सोरबा सोरबि जाय दङ सिनायनाय बिसिनावबो सोंहैजोब्बाय, रावनियावबो गैखायानो। दा बे न'खरसे रितुलोङानावसो दङ, सिनायनाय आरोथ' गुबुन गैबावला। जानो हागौ बिसिनियावबो थाहैनो हामारनाय। मानोना हाबिलायाबो जायगाखौ सिनायखायो बिसिनिखौ। मा थिक बियो जाख्लाखौ गिनानै थाहैनोबो हानाय बिसिनियाव, आरो रावनोबो फन हराखैबो जानो हानाय। आरोथ' मबाइलखौबो न'आवसो गालांखादों। नाम्बारफोरखौ गोसोआव थायाबो जानो हानाय, गोसोआव गैयाबो जानो हानाय, बेनिखायनो फन खालायनो हायाखै बियो। र' बिफाजों थांनायनि सिगां खेबसे रायज्लायहैबावनि, रितुखौ फन खालायनो होनि। मा खालायबाय थादों नों बेयाव? नोंखौ मा बुंदोंमोन आं मैया? मा बुंदोंमोनखाय? जाम्बि नालाय जाम्बियानो जानानै थागोन। थां माबार रनिया सिरि मोनैनि सिगांनो बिनो कफि मायबा माबि बानायनानै बिसना खाथियाव लांना दोननो थां। सिरि मोनसिगोन बियो, हरसे सिरि मोनखायाखैबा। थाङा माने माबोरै? मा गासिबो बाथ्राखौनो फोरोंनांगौलै, बे सिख्ला सासेनिलाय। थां माबोरै कफि सफि बानायनानै बिसना खाथियाव लाना थां। अ आं बावदोंमोनसो आयै। हौवा बरायनानै बेबायदि जाबाय, जेबो रोङा। थां माबार सिरि मोनसिगोन बियो। औ र' जायखिजाया बे मोनसे प्लेनिंआ साक्सेस जाब्लाबो, जायखिजाया आंनि फिसाजोखौ रितुनि न'खरनि बिहामजो खालायनो हाब्ला आरो जेबो टेनसन गैला आंहा। आंनि खिथेराबो फुरा जागोन आरो आंनि फिसाजोआबो आरामसे उन्दै जना जानो हागोन। रनि, नों आंखौ माब्ला बुजिगोन? आं नोंखौ मोननो थाखाय बेसेबां हार्ड वर्क खालायगासिनो। माब्लादि खुसि मोनगोन नों आंनि अननायखौ? नों आं बायदि सिख्ला मोनखानायबो नङा। आं नोंखौ बेसेबा मोजां मोनो आरो आं नोंखौ अराय सम थैजासिम खुसि लाखिनो नाजागोन। नों जा बुङो बेखौनो मानिगोन आं। नों बुंनाय बायदि सोलिगोन। खालि नोंल' आंनि जा रनि। मानो नों मालाय सिख्लानि खिबु खारफागासिनो, जाय सिख्लाया नोंखौ मोजांखौनो मोना? माब्लादि खुसि मोनगोन नोङो रनि आंनि मोजां मोननायखौ? नोंनि मोजां मोननाया नोंनि थाखाय फाग्लि सिख्लाया नोंनि खाथियावनो दं, थेवबो नों बेखौ सिनायखौनो मोना। बिनि अननायखौ मोजां मोननायखौ नों हमनानो मोना। नोंखौ मोननो थाखाय आं मा खालायगासिनो? नोंखौ मोननो थाखाय नुदों दा आं बेसे गोथाव साहा फुदुंखादों बिस्किटजों। बेसे गोथावखा बे साया, गाइखेरनि गोथाव साहा। बेबायदि सोरबा गार्लफ्रेन्डआ बानायना होगोन नामा नोंनो? आंखायसो बानायदों नोंनो एसेबां खस्थ' खालायनानै। गाइखेरनि साहा बानायनायावबो बेसे टाइम लायो, बेसे खस्थ' दङ, नों मायबा मिथिगौ? नुबाय रनि, आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो। नोंनि थाखाय मा खामानि मावनो हायो आङो। साहा फुदुंनायालाय मा गिदिर बाथ्रासि, आरो मायबा माबि खालायबावनो हागौ आं। दानि जुगनि सिख्लाफोरा साहाखौनो फुदुंनो रोंबावासो। आंनि लोगोफोरानो सोरबा सोरबि रोङा, नाथाय आंखौ नुदों नोंनि थाखाय मा खालायगासिनो आङो। नाथाय नोंसो आंनि अननायखौ नुवानो मानोबा। जेरावबो जेरैबो खालि हाबिला र'। गोजानसिम जुगामिनि मुंखौनो नुवा आङो नोंनि गोसोआव। थेवबो नाजानायावलाय माथो। नोंखौ आं आंनि बानायनासो सारिथारगोन। सानसेबाबो नों आंनि जाखाथारनांगोन। आदै मा एसे खर' साखोलै। गावहां मोनबाय आं खर'खौनो। बेसेबा लोंस्रिनानै खर'आनो गावसिगोन बायदि मोनबाय आं। ओइ बरमा कफि लाबोलाय कफि। अबे जायगायाव दं आंलाय? सोरानि न' बिलाय? सोरनि बिसिना बिलाय? अबाव दं आंलाय? सोरानि न'ब्रा बिलाय? आंनिबाथ' न'आवसो दं नामा? सोरानि रुम बिलाय? सोरानि न'? हराव बांद्राय लोंना लानानै जेबो हुस गैया जानानै अबावबा मालायनि न'आवनो उन्दुफैबाय नामा आंलाय? लासिंसिं मा सानगोन आंखौलाय? लासिंसिं सोरानावबो दं। थांसैलां। आइदै आहालां ओरैबायदि खर' सादों। माने एसेबां सादोंलै दिनै खर'आलाय। मालाबा लोंखायो माथो आं, दिनै बांद्राय साबाय। जेबो गोसोआवबो गैया आं हराव मा जानायमोन। सोरानावबो दङ। गुड मर्निं रनि। जुगामि नों? औ आं मिथिगौ नोंना खर'आ गिदिंगासिनो होननानै सागासिनो ना। नै आं नोंनि थाखाय कफि बानायनानै लाबोदों, साहा बानायनानै लाबोदों गोथाव। मा जागासिनो बेफोरो? अबा दं आङो?
नों माबायदि बेयाव आं सोरावनो दंफैयो आं बुंदोंमोन ना नोंखौ आंनिफ्राय गोजान था होननानै नोंजों जेबो रिलेसन गैला आंहा नों आंनि लोगो नंला आं नोंनि लोगो नंला होननानै मानो मा बेफोरो आंनि सिगाङाव दा मोजां देखायनो दा नाजा सरि रनि आं जेखिनि खालामदोंमोन गासिनिबो थाखाय सरि आं गोसोनिफ्राय नोंनिसिम सरि बिदों रनि प्लिज आंखौ निमाहा हो प्लिज रनि आं बेफोरखौ आंनि मजबुरिनि थाखायसो खालामदोंमोन नोंनो मिथिखागौ जोंहा बेसेबा उसुबिदा दं होननानै आइयाबो बेमार जाना गोग्लैना दं होननानै आंहा बेसेबा फैसानि गोनांथि दंमोन बे समावनो नोंसायाबो बेबायदि आंनो माबाखौ होबाय नालाय बे समाव आंहा फैसाबो बेसेबां गोनांथि जानानै दंमोन आंसो मिथिगौ हारसिं फिसाजो हारसिं सिख्ला मानसि बिमा बेमारि न'खरखौ माबायदि सालायनांगौ बेनि थाखायनो आंनि समाव बै समाव आंहा खर'आ खामानि होआखैमोन आं मा खालायनो मा मानो फैसानिबो गोनांथि जाना थानायखाय बे खामानिखौ मावदोंमोन आं सरि रनि सरि आं मिथिगौ नोंहा प्रब्लेम दङ नाथाय बेफोरबायदि होननानै मालायनि गोसोखौ सेफायग्रा खामानि मावनाङा ना सरि रनि आं गोरोन्थियावनो गोरोन्थि खालामफ्लांबाय आं आरो बेबायदि गोरोन्थि माब्लाबाबो खालायफिनला आं मजबुरिमोन आंहा जेबो राहा लामा गैया जादोंमोन आंखौ फोथाय रनि नोंसाया बेफोरबायदि अफार होनायखायसो आं खालायदोंमोन नङाबा आङो हाबिलानि बाथ्रा जेबो मिथियामोन आंहा नोंनि फारसे जेबो बेबायदि गोरोन्थि साननाय नोंखौदि बेबायदि नोंनि गोसोखौ दुखु होनांगौ आं बेफोरखौ जेबो सानाखैमोन प्लिज रनि आंखौ फोथाय बेफोर खामानिखौ आं सासे गैजारोङि भिखारिनि फिसा जानायखाय बेफोरखौ खालायनांगौ जादोंमोन बिमाखौ बासायनो थाखाय प्लिज आंखौ बुजिनो नाजा रनि जायखिजाया आं अबाव दङ सोरानाव दङ नों माबोरै बेयाव रनि नों सिनायाखै नामा नों जोंहानाव दङ नोंसानाव माबोरै थाफैखो आङो माबोरै फैखो माने रनि नों मैया हर गेजेराव बेसेबा लामा गेजेराव हाइवेआव नोङो फेनानै गोग्लैना दङमोन बेहुस जानानै मा आं फेना गोग्लैना बेहुस जाना दंमोन आं जेबो गोसोआवनो गैया माथो नों माबोरै गोसोआव थानो रनि नोङो फेनानै गोग्लैनानै थाबाय अबाव गोसोखांनो लामा गेजेराव बेसेबा हर गेजेराव बेबायदि गोग्लैना थादों नोङो आं आइखौ हस्पिटालाव लांदोंमोन ना आइया इमारजेन्सि जादोंमोन बेनिफ्राय नोंखौबो लोगो मोनबाय नालाय बेनिफ्राय लानानै फैबाय आरो नोंखौ गोग्लैना थानाय नुनानै बेबायदिथ' दोनबोनो हायाना बे सिखाव दाखायत बेसे किडनेप जागासिनो नों आंखौ सैयाबाबोथ' आं नोंनि बागै सानोना बेखौल' आं स्पेसियेलि नोंनि थाखाय बानायदों नोंना खर' साबाय दंना आं मिन्थिखागौ नोंना खर' सागोन होननानै नों आगोलबो बुंखायोमोन ना खर' सायो होननानै बेनिखायनो आं बानायदों बेखौ गोथाव गुदुं बेखौ लोंब्ला नोंना खर'आ सागागोन थेंक इउ हर आरो मा जाबावनो नोङो आं बानायगोन नों बेखौ लोंग्रो जाया आं जेबो थांसै आं बाट थेंक इउ आंखौ बेबायदि हर गेजेराव मदद खालामनायनि थाखाय रनि अबाव थांनो नागिरदों साखौथ' लोङां रनि मोनसे बाथ्रा खोनासं नों आंखौ सैयाबाबो जानाय बुस्थुखौ बेबायदि अपमान खालायनानै थांनो मोनानो जानाय बुस्थुखौ बेबायदि सनमान होआलासिनो बेबायदि गारना थांनो मोनानो जानो जासिनाय बुस्थुखौ मानसिया गरदसे दै बिस्कुट गांसे बेबायदि मोननो थाखायनो बेसे खस्थ' खालायनो लामाफोराव भिखारिफोरा बिथिं जायो नोंनो आरो आं अननानै लाबोदों नों मानो लाबोनाय बुस्थुखौ जानाय बुस्थुखौ अपमान खालायदों आंखौ सैयाबाबो प्लिज बेखौ लों हर फनखौनो खामगोन ना खामला जाबाय थाबाय आं रितुखौ खालायनो ना खालाया खालायनोबो खेबसे खालायथारनोसै दे बयबो खालायनो होदों खेबसे खालायना नायनोसै हेलौ सोर आं सोर आं मुं गैया नामा सोर आंलै आं सिनायाखै नामा सिनायाखै मानो फन खालायदों नोंलाय मा गोसोखांनानै दिनैलाय सानालाय माबोरै सोनाबखि ओंखारखौ आंबो मा सोंबाय थायो बेफोरबायदि मानसिफोरखौ मोनथिखानांगौ माबा मोनसे सोंनांगौ जादों खोमा बेनिखायनो फन खालायदों नङाब्लाथ' आं बायदि मानसिखौ आंनि फिसाफोरखौ आंखौ नोंहाथ' गोसोखांखाया आरोलाय गोसोखांनो मा दरखार नोंजों आंजोंथ' जेबो सोमोन्दोआनो गैखाया आरो नोंखौ फन खालायजानोबो बायो आं मोनथिबाय मानो फन खालायलायखौ आंखौलाय ओरैनोथ' गोसोखौनो खाङा मा जालायखौ आं आगोलनो बुंखादोंमोन माथो आंनि आरो आंनि फिसाफोरखौ जेरैबायदि गारनानै थांदोंमोन आंखौ फनबो खालायखानांला होननानै मा गोसोखांलायखौ सोराथो माथो जालायखौ मायबा सोंनो दं नामा औ रितु आं नोंखौ नंखाय बुङा आं ओरैनो फन खालायाखै आं मोनसे खोथा सोंनो थाखायनो फन खालायदों मा खोथा माबोरै बुं माबा हाबिलिया
नोंसिनाव दंहैयो नामा? एक्चुअलि माने हाबिला आरो बिनि फंबाया सानैसो जाबाय गोमाना थानाया नागिरना मोनाखै बिसोरखौ गोमानानै दङ। मा जानला मानला बाथ्रा सानलाबायो बे हाबिलायालाय जोंफोरनि न'आवलाय मानो थाफैनांगौ आलासि जानायनि ना मा जानायनि मानो थाफैनो बेलाय आरो मानो लाखिनो बेखौलाय बे रुवाथिखौलाय मानो लाखिनो खेबसे मदद खालायबाय आरो बिनिखायनो आरो बिखौ मा जोंफोरनि न'आवनो लाखिबाय थागोन नामा बे रुवाथिखौलाय मानो लाखिनो जोंफोरनावलाय आरो मानो फैनो बियो मा सोमोन्दो थानायनि फैयाखै जोंफोरनाव माखौ जानला मानला सोंलाबायो नङा माने थाहैनोबो हानाय बेनिखायनो सोंहरदोंमोन आङो बेफोर मानसिनि खोथाखौ मोनथिया दे जोंफोरो आरो जोंफोरनि न'आव बेफोर मानसिजों जेबो सोमोन्दोबो गैखाया बेफोरखौ लानानै बेफोरनि खोथा लानानै फन खालायनाङा नङा माने थानोबो हानाय होननानै खेबसे खालायबाय आरो बे सासे मानसिया मा बे सासे सिख्लाया मा रावखौबो जायखौबो जेरावबो सान्थि थानो होआ नामा बियो जेरावबो जेथिंबो हाबिला बे मोनसे मुंखौ खोनासंनोनो बाबाय आङो बिनि थाखायनो मा जागासिनो मा जादों मा जादोंखाय जेबो जायाखै गैया जोंफोरनाव गैया बियो आरो बिनि सायाखौबो आं आंनि न'आव फैनो होआ दोन मा जामारदों आसलथे बे हाबिलाखौ मा जालायखौ बे हाबिलाया बिथिंबो फिसाज्लाया हाबिला होननानै मा खोथा लानानै मानि मा बुङि मा बेयाव हाबिला रायज्लायदोंमोन माइबा रायज्लायदोंमोन बेफोर खोथाखौ लानानैनो बेसे नांज्लायगासिनो ओजों आरोलाय बे रादायालाय बिफायालाय मा जालायखौ माइबा जादों नामा मा बुंदों बियो माबा सोंहरदोंमोन माबा बिफंबो गोमादों गावबो गोमादों आंनि सिगाङावलाय माथो रावबो गैया होनना बुंदोंमोन मा सोलिगासिनो एक्चुअलि बे हाबिलाया मा सानदों बियो गावखौनो गाव मा खालायनो नागिरदों बियो जेखिबो मानसिफोरखौ गावनि फारसेल' बोबथिंनो नागिरबाय थादों नामा बियो सुम्बुक बोनाय बायदि गावखौनो मा सानोदां बियो मा सानो गावखौनो बे मन्थ्रिफोर बायदि मोनदों नामा बियो फिलुफिला उन बे सेलाफोरा खारथिंबाय थानाय बिनि उन खम नङा बे सालिया खम नङा बियो ओरैनोसो फरायाखै होननानै बुंदों फरायनायनिख्रुइबो बांसिनसो टेस्टि मार्क बिना फरायाखैसो रुवाथि थाग्रा मानसि आरो बिमा बिफा गैजारोङि मावरिया मुङावसो नाथाय बिनिया दिमागा थाथिर दिमाग बेसेबा सोलियो आसलसो बियो गोरों गोरा फरायनाय मानसियाबो हाजाबावा बिजों इडुकेटेड मानसियाबो हाबावा बिजों बे रुवाथिनि दिमाग रुवाथि भिखारि जानो हागौ बियो मेलेमा हले फाय सोलियो बिना आं हाबा मा टेनसन ओजों जेबो बाथ्राखौनो हमखोनो हायाखै गुदि बिजौ ओजों हाबिला जानानै रायज्लायना होनायखौ जुगामियाबो ओजों खिन्थानानै होबाय ओजोंबा मा आसोल हाबिलाजोंसो रायज्लायखोसो ना मासो मा जेबो बाथ्राखौनो मोजाङैनो हमनो हायासै आङो मा सोलिगासिनो फिसालायाबो खर' दिमाग फाग्लासो फंसे बाथ्रा मोजाङै रायज्लाया जेबो खोन्थायाखै नांज्लायनानैसो ओंखारलांबाय सानखादोंमोनानो आङो रितुमोननावबो गैखाया बियो होननानै रावनावबो गैया बिसोरनो लास्टमोन जेराव जोंफोर सोङाखैमोन दा बिसिनावबो गैयाबालाय दा बेनोसै आरो बे जाख्लायानो अबावबा लानानै दोनहैदों बिसोरखौ माबार थांबावनोसै आं पुलिसनाव इमारजेन्सि खालायबा जानाय नंला खोथाफोरा गोबां सिरियास जाहैनो हानाय